दिनै जोंजों लोगोसे सेन्ट्रेल BSU आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU आरो माखासे बनसुनिफ्राय दिनै जों ज' लोगो नांनानै दिनै बे जयनिं प्रग्रामाव दिनै जों नुजाफैनो हादों आरो दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव मानगोनां जोंनि UPPL दोलोनि डक्टर सांग्रां ब्रह्म इउथ UPPL नि जेनेरेल सेक्रेटारिनि नुजाथिनायाव दिनै जोंनि जयनिं हाबाफारिखौ लानाय जाबाय। दा दिनै मेन उद्देश्य बुंनो थाङोब्ला जों मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जों जेबो बुंनो थाङा थोंजोङै, नाथाय मोनसे खोथाया बे जे BPF दोलोआव दिनैनि दिनाव गणतान्त्रिक हिसाबै बे गणतान्त्रिक देशआव कनस्ट्राक्टिभ एन्ड कालेक्टिभ मोनसे डिसिजनखौ जों बे बुस्थुआ मिसिं BPF आव दिनै जायनि थाखाय बिभिन्न दोलोनि मावथिफ्रा गुगालांनायखौ नुनो मोनदों। दिनै मावथिल' नङा आरो बेजों लोगोसे गोबां माने नेताफ्राबो दिनै थांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि। आरो बेबायदिनो जयनिं हाबाफारिया जाबाय थागोन। आरो फारसेथिं नायोब्ला दिनैनि जे प्रेजेन्ट गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों मोनसे गणतान्त्रिकनि माखासे प्रिन्सिपाल्सफोरखौ फल' खालामनायखौ जों नुनो मोनदों। दिनै लाइमोनफोरखौ खामानि मावनायनि स्कपखौ जों नुनो मोनदों, जायनि फलाव जों गावबा गावनि मोनसे इयुनखौ दानानै लानायाव बा जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि लाइमोनफोरनि इयुनखौ जों सानोब्ला जोङो निस्सय नैबे दानि गभर्नमेन्टआव जोङो गावनि बा लाइमोनफोरनि जे भबिष्यत बेखौ जों सेकिउरखौ नुनो मोनदों आरो मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे सास्टेनेबल पलिटिक्सखौ जों नुनो मोनदों आरोखि। जायनि थाखाय दिनै जों साफ्रोमबो बे डिसिजनखौ लानाय जादों। साबैसे जइन जादों? दिनै गासै जोङो सेन्ट्रेल BSU प्लास क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU आरो बेजों लोगोसे बनसुनि माखासे जों गासै 9 जन जयनिंखौ दिनै जों लानाय जादों। जे जोंहा मोनसे भबिष्यत नांगौ, जोंल' नङाबा बिटिआरनि जेसेबां लाइमोनफोर दं, जों बयबो मोनसे भबिष्यतखौ लुगैयो, फिउचारखौ लुगैयो। दा जायजों थायोब्ला जोंहा जोंनि जे इयुन जोलैनि जे लाइमोनफोरनि फिउचारा मोनसे ब्राइट लामायाव जों थांनो हागोन, जों बेखौ सिन्था खालामनानै दिनै बे दोलोआव जयनिं जादों। बे खोथायाव नोंथांमोना माबायदि आग लागोन? फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो एक्टिभलि पार्टिसिपेट खालामगोन, जायनि थाखाय दा बे इलेक्सना खाथियाव फैगासिनो दङ। बेखौ नोजोर होयोब्ला जों एक्टिभलि जों पार्टिसिपेट खालामनाय जागोन आरोखि। दिनै नोंथांमोना जइन जादों सेन्ट्रेल BSU आरो बनसुनिफ्राय मा बिबानाव दंमोन नोंथांमोना? जोङो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो फर्मार जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट आरो BSU क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU नि भाइस प्रेसिडेन्ट, बेजों लोगोसे अर्गानाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU आरो फर्मार बनसु जेनेरेल सेक्रेटारि जों ज' दिनैनि बे जयनिंआव फैनाय जादों।